मोनसे दुखुनांथाव रादाब जाय बर' हारिनि थाखाय गोलाव सम संग्राम खालामनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांनाय बर'नि बिर जोहोलावजोफोरनि मुङै गायसनजानो नागिरनाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सामु हाथायाव बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार मिउजियाम मोनसे गायसननो थाखाय बिथांखि दंमोन बिटिआर गोजोन गोरोबथा बायदि आरो बे गोरोबथा बायदि बे समाव गायसन जादोंमोन बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'नि नुजाथिनायाव आरो बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बिटिआरनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना थांनाय 2023 मायथाइनि सेप्तेम्बराव बेखौ गायसननाय जादोंमोन नाथाय बे समाव जोबोदनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मिउजियाम बे मिउजियामा दा जोबोदनो मोनसे खैफोदाव दं मानोना बे समाव बे मिउजियाम लुफुंनायखौ आयेन बेरेखा होनानै बे समाव बिटिसिनि एमसिएलए बिथां दिगन्त गयारी बिथाङा बिटिसिनि मावफुं सोद्रोमानो बिथाङा दैथायहरदों जे बे आयेन बेरेखायै बे समाव कनस्ट्राक्सन खालामबाय दं होननानै लिरदों एबा गावनि अफिसियेल रिटेन पेडनि गेजेरजों बिथाङा बे रादाबखौ दैथायहरदों थारैनो जाय बिर जोहोलावजोफोरा बर' हारिनि थाखाय संग्राम खालामबाय गोलाव सम आन्दोलन खालामबाय गोलाव सम हारिनि थाखाय बा हारिखौ बावसोमबाय बे आगोमा जिउखौ बर' हारिनि थाखाय दान होबाय बे दान होनायनि मुङै गायसन जानो नागिरनाय एबा गायसननो थाखाय बिथांखि लानाय बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मिउजियाम जे गायसननो नागिरनाय बे गायसननो नागिरनायाव हेंथा जानाया जोबोदनो मोनसे साननो गोनां बाथ्रा थारैनो नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सान सिगाङाव मुंख्लं जानाय बिथां बयनिबो आंगो हार्टथ्रब जुबिन गार्ग बे जुबिन गार्गनि मुङाव क'क्राझाराव बिथांनि मुङै 30 बिगा हा नागारनानै बे समाव बिथांनि मुङै मुसुखा आरो मोनसे पार्क बानायनायनि मोनसे बाथ्रा आरो जायखौ बेखेवखांबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बे समाव बर' हारिनि थाखाय जाय संग्राम खालामनाय आरो बे संग्राम खालामनानै मोननाय बिटिसि आरो बे बिटिसियावनो गायसननो नागिरनाय जे बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मिउजियाम बे मिउजियामखौ बे समाव गायसननायनिफ्राय जानगार होनो नागिरनाय सोलोआ थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानोना बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारिनि जाय बिर जोहोलावजोफोर बिथांमोननि थैनि बेसेनजोंसो सोरजि जादों बिएसि बिटिसि आरो आथिखालाव बिटिआर दा बैफोर सोरजि जानाय बा बिथांमोननि थैनि बेसेनजों सोरजि जानाय बिथांमोननि थैजोंसो सोरजि जादोंमोन बैफोर बिएसि बिटिसि बिटिआर नाथाय बिथांमोननि बिमुंजों बे समाव बा बिथांमोननि खामानि मावनायखौ अरायथा खालामनो थाखाय मोनसे मिउजियाम गायसननो नागिरदोंमोन जाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव दंमोन आरो बे दफा बायदि बे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सामु हाथायाव बेखौ थांनाय 14 सेप्तेम्बर 2023 मायथाइयावनो बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गायसननानै होदोंमोन आरो बे गायसनना होनाय जे बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मिउजियाम बे मिउजियामा बे समाव लुफुंजायै थासारियाव मानोना कनस्ट्राक्सना सोलिबाय दङमोन खामानिया सोलिबाय दंमोन नाथाय बेखौ आयेन बेरेखा होनानै सालबारि बियाबनि एमसिएलए दिगन्त गयारी बिथाङा बेनि बेरेखा मोनसे लाइजाम दैथायहरदों मावफुं सोद्रोमा बिथांनो जायनि थाखायनो बे खामानिया बे समाव आद्रा जानानै दं एबा मावफुंनायनिफ्राय बे समाव जानगाराव दा बेखौ नोजोर बोनानै दिनै एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि बिथां रुजुगोरा मुसाहारि बिथाङा बे जायगायाव नुजाथिहैदों एनडिबिनि दैदेनगिरिफोरा बे जायगायाव नुजाथिदों आरो खावलायदों जे आथिखालनि बिटिसि सोरखार आरो जाय बिथांमोना बेखौ बेरेखा खालामदों बे बेरेखा खालामनायखौ खावलायदों जे बे समाव बर' हारिनि संग्राम खालामनाय बै बिर जोहोलावनि मुङै लुनो नागिरनाय जे बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स मिउजियामखौ लुफुंनायाव मदद होनांगौ आरो जाखिनि आयेन बेरेखा
बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बेखौ नेवसिनानै बे समाव जे सोलिनाय जे खामानि बे खामानिखौ मावनायाव हेफाजाब होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों। दानिया फैदो जे बे समाव बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। XNDB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि साम' हाथाइ बे ओनसोलाव जोङो बेयाव जोङो नायदिंफैदों। मानो होनबा थांनाय 2020 मायथाइनि जे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि दफायावनो जिथु जोंहा जे होखानाय दंमोन अधिकार हिसाबै बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'लेण्डनि मुभमेन्टआव जेसेबांखिनि मार्टिर्स जादों बै मार्टिर्सफोरखौ मान होनायजों लोगोसे गोसोखांनो एबा फुजिनो थाखाय जोंनो बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मोनसे क्रिमेसन ग्राउन्ड हिसाबै जोंनो नैबे साम' हाथाइ नैबे फिल्डआव जोंनो सरकारनिफ्राय एलटमेन्ट होदोंमोन आरो बेखौ दा खामानिया स्टार्ट जाबायमोन। नाथाय जों खोनानो मोन्दों फ्राय 12 सानसो जाबाय बेयो बन्द जानानै दं होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों। नाथाय बेखौ मानि थाखाय बन्द खालामदों आरो मानो बन्द खालामदों जों बेखौ मिथिनो मोनाखै। नाथाय जोङो XNDB वेलफेयार हिसाबै एसोसिएशन हिसाबै जों बेखौ जाजानायखौ जोङो दाबि खालामदों। मानो होनना बुङोबा बेवहाय जोंनि बिर जोहोलावजो बिथांमोननि बाउसोमनाय जिउ बाउलांनायनि मोनसे नेरसोन हिसाबै आरो बेखौ गोसोखांथि हिसाबै बड'लेण्ड मुभमेन्ट मिउजियाम हिसाबै बेवहाय सरकारनिफ्राय बेयाव सेंसन खालामनानै बेखौ लुनायनि जिहेतु जोंनो सेंसन होदों। नाथाय बेखौ माखासे राजनिथि माबाफ्रा बेखौ बन्द खालामदों होननानै जोङो पलिटिकेल माबानिफ्राय ससियेल मिडियानिफ्राय जों मिथिनो मोन्दों। नाथाय बियो खोब दुखुनांथावना आरो सोंखारिथावना जादों। ओंखायनो जेरैखि जाया जों XNDB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जों दिनै बेवहाय बिथिं क'क्राझारनिफ्राय आप टु उदालगुरिसिमहालागै जेसेबांखिनि जोङो जोंनि आगुनि मावथिफोर दं जों बेवहाय सुलु लाफैदों, खौरां लाफैदों मानो बे बन्द जादों आरो थाबैनो बे जाफिननांगौ होननानै जोङो दिनै बेयाव नायनायजों लोगोसे जोङो मिडियानि गेजेरजों जोङो सरकारनिसिम जायफ्रा दिनै बेखौ बन्द खालामनांगौ होनना बुंदों बिथांमोननिसिम जों खावलायनाय थादों, दाबि थादों। जेरैखि जाया जोंनि बे सोमावसारनायनि जिउ बाउसोमनायनि जे नेरसोन बेखौ लाखिनो थाखाय मिउजियाम हिसाबै लाखिनो थाखाय सरकारनिफ्राय जिहेतु जोंहा बेखौ मोनथाय हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर सुक्तियानो जिहेतु जोंखौ होखादों। ओंखायनो बेखौ थाबैनो बेखौ लुनायनि थाखाय माने अर्डार होफिननांगौ होननानै बा बेखौ खुला खालामना होनांगौ होननानै लुफुंना होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। सोर बन्द खालामदों होननानै फोरमायगोन? ओरैनो जों ससियेल मिडियानि गेजेरजों बियो सालबारिनि MCLA दिगन्त गयारिया बिथाङा अफिसियेलि बियो इलिगेल माने बेआइननि कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों होननानै बिथाङा बुंहरदों। नाथाय नैबेयो जों मिथिनायाव कख्लाबारि माने MCLA समस्तिनि सिङाव गोलैयो। थेवबो बे सालबारिनि माने MCLA बेखौ हरदों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिदों आरो बेखौ। बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम एट सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट होननानै थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डनि MOSआव एनेक्सार 2 नि 8थि फारि नङाव बियो दङ, जेरावहायनोखि माने इन्डिया गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट लोगोसेयै बिटिआर गभर्नमेन्टनि बै समनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेवहाय सेक्रेटारि हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङाबो उइटनेस हिसाबै बेयाव साइन होदोंमोन। आरो NDBनि मोनब्रै फेक्सन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO बे आफादा गासै 6था आफादा बेयाव सिगनेचार होनानै
बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन आरो।